खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय आं मोननैसो गोनांथार खौरां लाबोदों। अन्नानै नोंथांमोना भिडिअखौ फारि जोबजासे नायलांदो। गिबि खौराङाव दङ जोबोद गोजोनथाव खौरां। JTVआव बर' फिसा नबजित नार्जारिनि देरहासार। नबजित नार्जारिनि जाफुंसार मोसानाय आरो बर' रायजो राजाफोरनि गोख्रों हेफाजाब आरो भट होनायजों फाइनालाव देरहासार जानो हाबाय आगोमा बर' फिसा नबजित नार्जारिया। बिटिआरनि डेपुटि चिफ आरो MLA गबिन्द चन्द्र बसुमतारिया 4 लाख रां दान होदों। आसामनि दैबानानि अनसुंथाइनि थाखाय CM रिलिफ फान्डआव BTCनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा लोगोसे उदालगुरि बियाबनि MLA गबिन्द चन्द्र बसुमतारिया 4 लाख रां दान होदों। मख'नो गोनांदि गबिन्द बसुमतारिनि CM रिलिफ फान्डआव 4 लाख रां होनायखौ समाजारि बिजोङाव गोबाङा सोंखारना बिथांखौ सोंलु खालामनायखौ नुनो मोन्दों। बिथांखौ गोबाङा बुंदों दैबानानि समाव मानो रायजो राजाफोरनो एसेयाव सहाय होआखै, मानो CM रिलिफ फान्डआव एथबां बुरजा रां हरनांगौ, बिनि सोलाय मानो बिटिआरनि चिफ केयार फान्डआव रांखौ हरनो हायाखै होनना गोबाङा गोबां सोंलु खालामनायखौ नुनो मोन्दों। गसाइगाव महकुमानि श्रीरामपुराव सिनाय मोनै दुथांफोरा ट्राक सावदों। श्रीरामपुर पुलिसआ थांनाय सुनिबार सानखालि गंसे गान्जा लाबोनाय ट्राक हमदोंमोन। बे ट्राकखौ थांनाय हराव सोरबा सिनाय मोनै दुथांफ्रा सावनानै गालांदों। मोनसे स्रोत सुलुंनि गेजेरजों थांनाय सुनिबारनि फुंबिलि समाव सिमलटाबु पुलिसनि बिबानगिरि सन्जय रायनि दैदेननायाव आसाम आरो सोनाब बंग सिमा ओनसोल श्रीरामपुराव थानाय 30 नं माहारि राजा लामायाव गोख्रों सिग्रोमनायनि गेजेरजों NL 06A4438 नम्बरनि गंसे ट्राक गारियाव सिग्रोमनानै गोबां बिबांनि गान्जाफोर हमनो हादोंमोन। बे हमनो हानाय ट्राकखौ थांनाय हराव सोरबा सिनाय मोनै दुथांफ्रा सावनानै गालांदों। सोर दुथांफ्रा बे हाबाखौ मावनानै गालांदों बेखौ दाबो रोखायै मिथिनाय जायाखैब्लाबो पुलिस बिफाना बेनि सायाव गोख्रों नायबिजिरगासिनो दं होनना मिथिनो मोननाय जादों। क'क्राझार UN एकाडेमिनि बानजायनायाव दिनै फरायसाफोरखौ लानानै सोलोंथाइ सांग्रांथि मेल लादों। बे मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ आरो बुंथिगिरि महरै बाहागो लायो दिल्ली बिकन IASनि बिथोनगिरि जितेन्द्र कुमारआ। गाहाय आलासि महरै बाहागो लानानै मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ फरायसाफ्रा जेब्लाबो सांग्रां जानांगौ होनना गावखौ बावसोमनानै फरायनो हाग्रा फरायसाफ्रासो जिउआव जाफुंसार जानो हायो होननानै फरायसा समावनो समखौ जोबोद गथे गथे बाहायनांगौ होननानै गावनि बिबुंथियाव बुङो। गुबैयै सांग्रांथि मेलखौ थाखो 9, 10 आरो 12आव फरायबाय थानाय फरायसाफोरखौ लानानै लानाय जादोंमोन। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। खारबाय थानाय ट्रेननिफ्राय गोग्लैनानै आसामनि सासे लाइमोना जिउ खहा। मोनसे दुखुनांथाव जाथाय। गुजरातआव गंसे खारबाय थानाय ट्रेननिफ्राय गोग्लैनानै आसामनि सासे लाइमोना जिउ खहा जादों। जिउ खहा जानाय सुबुंखौ कामरुप जिल्ला सुवालकुसि नोगोरनि पाटिबारा गामिनि थागिबि प्रान्जल मेडि होननानै सिनायनो हादों। थैनाय सुबुंनि नखरनि सोद्रोमाफ्रा बुंथिनाय बायदिब्ला मेडिया 22 जुन खालि गंसे प्राइभेट कम्पानियाव खामानि मावनो थाखाय न'खौ नागारनानै गुजरात फारसे आगान होलांदोंमोन। नाथाय बेबायदि जाथाय जानायखौ नखरनि सोद्रोमाफ्रा फोथायनो हायाखै। अदेबानि दा गोथै सहआ आहमेदाबाद पुलिस स्टेशनाव दङ। बे जाथायनि फारसे पुलिसआ मेडिनि न'खरनो खौरां हरदों आरो दा नखरनि सुबुंफ्रा बिनि गोथै सहखौ आहमेदाबादनिफ्राय सुवालकुसिसिम लाबोनो थियारि खालामबाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सालाकाथि दख'रा दुलाराय बर' फरायसाफोरनि बानजायनायाव मैया 25 जुन 2022 खालाराव दख'रानि सिङाव देग्लायनि 2022 मायथाइनि गोजौ फरायसालिनि जोबथा आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिनानै टप 5 आवग्रिनो हानाय गुन गोनां फरायसाफोरखौ बरायनाय जायो। बे बरायनाय हाबाफारियाव बाहागो लायो गाहाय आलासि महरै बाहागो लायो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां लोगो आफादगिरि मुर्शि रामदान बसुमतारी, थांखि जानाय बुंथिगिरि आलासि महरै CIT क'क्राझारनि मानगोनां लोगो बिबुंगोरा मुर्शि JDS बसुमतारी आरो सालाकाथि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि, सालाकाथि गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरिजों लोगोसे सालाकाथि गेजेर फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि आरो दिथागिरिफोरजों लोगोसे फरायसाफ्राबो बाहागो लादोंमोन। गुवाहाटी मुलुगसोलोंसालिया डिग्रीनि 6थि सेमिस्टारनि आनजादखौ फिन फावसिबाय। आसामाव गोबां अखा हानायनि जाहोनाव गोबां ओनसोलाव दैबानानि जेंनाजों रायजो राजाफ्रा मोगा मोगि जानो गोनां जादों। न' बां गारनानै रैखाथि बादियाव थाहैनो गोनां जादों। बे जेंनाजों रायजो राजाफोरनि अनगायै फरायसाफ्राबो गाज्रि गोहोम गोग्लैजादों। जायनि जाहोनाव गुवाहाटी बुहुम फरायसालिया डिग्रीनि 6थि सेमिस्टारनि आनजादखौ फिन फावसिनो गोनां जादों। सिगाङाव फोसावनाय मिथिसार बिलाइनि बायदिब्ला आनजादा 29 जुनाव जानो गोनांमोन। नाथाय बेखौ बोखांनानै लाफिननानै 4 जुलाइखौ आनजादनि गोदान अक्ट' हिसाबै फोसावनानै होयो। डिग्रीनि गासैबो कर्सनि थाखाय आनजादनि गोदान अक्ट'खौ फोसावनानै होदों गुवाहाटी मुलुगसोलोंसालिया। दानिया फैदो जोबथा खौराङाव। हादर आरो रायजोजों लोगोसे गसाइगावआव मुलुगनां ड्राग्स बेरेखा सान फालिदों। दिनै मुलुगनां ड्राग्स बेरेखा सान। बे सानखौ लोब्बा लाखिनानै रायजोनि गुबुन गुबुन ओनसोलजों लोगोसे साबकाथा पुलिस थानानि बानजायनायावबो मोनसे रेलि हाबाफारि खुंनायखौ नुनो मोननाय जादों। साबकाथा ओनसोलनि फरायसालिफोरनि फरायसाफोरखौ लानानै साबकाथा पुलिस थानानिफ्राय जागायनानै साबकाथा गोजौसिन फरायसालिनि गेलेग्रा फोथारसिम ड्राग्स बाहायनायनिफ्राय गोजानाव था, रायजोखौ ड्राग्सनिफ्राय उदां खालाम बायदि स्लगानजों रेलि खालामो। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम गोजोननाय आरो साबायखर बावबाय। गोजोन्थों।